गोदान मिउजिक भिडिअ मैना रिलिज जाबाय गाइस थाबैनो थांनानै जिडि प्रडाक्शनावहाय नायहैदो आरो लोगोसे बे भिडिअनि डिसक्रिपशन आरो कमेन्ट सेक्शनावहाय आङो बिदाम खालामनानै होनाय दंखायो लिंकआ बुन्दा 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 मोख्रा बुन्दाफोर बिमा बिफाजों सारेन हकार जानाय नोंसोर हे गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ जाहैबाय एगेन आं दिनैहाय नै नेल एक्सटेनसन खालामजाफिनसै माने रिफिल खालामजागोन आरो ओमफ्राय लोगोसे आं मा खालामो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नुनो मोनगोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो गोदान सेलुनावहा नेलखौहाय आरो सोलायबावनोसै एबारै दाख्लै खालामनाया नै जेबो गाज्रि जायाखैमोन आरोना गवाखै बिराद मोजां क्वालिटिनि मोनदों होननानै बुंनांसिगोन दा गावनिखौनो बाख्नायनो लानाय जागोन आरोना नोंथांमोना नुखादों नै ओमफ्रायहाय जास्ट कालारखौ आं चेन्ज खालामनानै लानोसै आरो बेहाथ' बाद नै ओमफ्राय नै नानिनिया दाबो दङ खैदिन जाखो 1 मान्थसो जाबाय दां ना जाबायथ' 1 मान्थ जाबाय जि सब सुजोबदो ना बावथ' जेबो जायाखै आंबो जि सुवाखै सि गस्ला ओरै सुजोबदों होनबाबो जेबो खिन्थु नानियाथ' सुदों ना गावनिखौ बावाबो थादों हनै जेबो जायाखै माने जोंना गोबाव थांनायनि रिजोना जाहैबाय जोङो नेल एक्सटेनसननियानो जा बा आलदा प्रडाक्ट्सआनो जा सब बाहेरनिफ्राय लाबोनाय नालाय ओमफ्राय नेल एक्सटेनसननि प्रडाक्ट्सखौबो जोङो फेन्सियावबो मोनो गुवाहाटियाव दाब जायगायावबो मोनो खिन्थु खमाव मोनो होननानै जोङो क्वालिटिखौ जेनेबा गाज्रिखौ होबाथ' जानाय नङा ना सार्भिसेसखौ बेखायनो जोंना आंना नेल्सआथ' कलकातानिफ्राय आरो गासैबो प्रडाक्ट्सफोरा ओमफ्राय फेन्सियावबो खमावनो मोनो खिन्थु फेन्सिनिया मा दिनै एक्सटेनसनखौ बानायबाय गाबोन समफोरनो गबाय बेफोरबायदि आरो आंबो माखासे दखानफोराव खालामनायावहाय साननै सानथामजोंनो गनाय बेफोरबायदि मोनदोंमोन सिगाङावहाय खिन्थु माखासेया मोजां दिसुन आं मालायनिखौबो गाज्रि बुङा खिन्थु आलदा जायगानिया पुरा माने जेरावहाय मेनुफेक्सार खालामो बेनिफ्रायनो लाबोनाय जायो नालाय मोजां आरो क्वालिटिया नै नानिनिखौबो नुगोन नानिनियाबो एसे गोबाव जाखो भिडिअ होनायानो ना 1 मान्थसो जाबाय खोमा दाबो दङ नै आंनाबोथ' नै दाबो दङ माने थगायनानैथ' लाबो गैखाया नोंथांमोना नुखादों नै नानिनिखौबो आंनिखौबो आरो आगैनि बानायनाया बिराद मोजां जायो आं बिराद मोजां मोनो दिनैसिमथ' आं आलदा मेरला सेलुनाव खालामजाबाय खिन्थु आगैना माने सेफ बा स्टाइलिं खालामनाया आरो रिकमेन्ड खालामो जिहेतु नोंथांमोनाबो जेबो नङा फार्स्ट टाइम खालामजाबाबो जेनेबा सोरबा कनफिउजन जायो न' नेल एक्सटेनसनाव मा डिजाइन दङ बा माबोरै मा शेप लाखिनांगौ गासैबो जोंना टेकनिशियानफोरा गासैबो नेल आर्टिस्टफोरा माने रिकमेन्ड खालामखागोन आरो जास्ट नोङो नांगौबा नांगौ बबेखौ फसायो खालामना लानो हागोन आरो सिन्था खालामनाङा माने नलेज गैयाबाबो रोङाबाबो आंबोथ' फार्स्ट टाइमाव मिथियामोन ना मा थायो क्रोम खालामजायो फ्रेम्स बानायजायो ग्लिटार होजायो ओमफ्राय माखासे स्टाइलिं खालामजायो बेफोरखौ मिथिया नालाय स' नेल्सनि बुक दङ बेयावहायबो नायनानै चेक खालामनो हागोन आरो केटलग थागोन नालाय केटलगावनो गासैबो नुजोबखागोन आरो ओमफ्राय गावनि पसन्द मथे लानो हागोन बे मोननैया आलदा आरोना नैबेयो ओमफ्राय बबे मोनसेया मोजांसिन नुदों पिनखौनो मोजां नुदों बेखौसो ना आसि फिसाखौ मोनलायलायनो नै गाइस आङो कमप्लिट खालामबाय आं बे लुकखौनो बिराद फसायनानै बेखौनो खालामहोबाय आरो बे डिजाइनखौ बेबी पिंक कालारावहाय नै क्रोम बानायबाय आरो ब होलायबाय आं बेखौनो माने बिराद मोजां मोनदों नै दायो नानिया बानायजानो नागिरबाय नै कालारखौ चेन्ज खालामसिगोन आरो हरलाय देहाय हरलाय आखाइखौ एसे नै बेबायदि दहयो लेभेन्डार कालारा बेखौ दायो चेन्ज खालामनानै मा कालार फोनो दा नोंथांमोना नुगोन आंनाथ' नै कमप्लिट जाबाय नै आंना कमप्लिट जाबाय आरोना बेबी पिंक कालारनि
जोंहा नेल एक्सटेनसन बानायनाया जोब्बाय नालाय ओमफ्राय दा थांगासिनो आङो ब्रह्मपुत्रआवहाय ब्रह्मपुत्र रिभारावहाय कालचारेल एन्ड फुड फेस्टिभेल जादोंमोन ना बेयावहाय ओरैनो थांसै थ'दो होननानै थांनायनि जेबो बिदि सिगाङाव प्लेनिं गैयामोन आरोना ओरैनो थांब्रबबाय जोङो स' नोंथांमोनाबो नायलांबाय थादो बेयावहाय जोंनि ट्राइबेल मानसिफोर आलदा आलदा जायगानिफ्राय बेयावहाय जाग्रा मुवा मा फानफैयो नायफैदो बेयावहाय मेलाबो जादोंमोन आरोना ओमफ्रायहाय नैबेखौ नोंथांमोना नटिस खालामदोंना बेखौहाय गासिबो हेन्डमेड गोजा आरोना बेखौ साजायनानै दोननो हागोन नै जा मोजां मोजां बानायनाय दङ आं जा फसायबाय नुनानै ओमफ्राय जेरावबो नुफेराखैमोन आं बिदि अनलाइनावथ' मोनो खिन्थु बिदि रियेलाव डाइरेक्ट आं नुवाखैमोन आरोना बेबायदि माने दखानखौहाय बानायग्राखौहाय ओमफ्राय जा मोजां मोनबाय आङो मोनसे लाबाय आङो ओमफ्राय नोंथांमोननो दाहाय दिन्थिगोन आङो माखौ लाखो এইটোতো এটা মোক গিফট কৰি দিব পাৰি ইমান সৰু টিকলু এটা দিয়ক দিয়ক আপনি ভাবিছে আমি প্রফিট লোহা নাই লৈছে এইটো গিফট দিছে মোক ओमफ्राय मोनसे अपेन स्टेज दंमोन आरोना बेयावहाय सोरबाफोर जुदि मेथाइ खननोबाबो खननो हागोन ओमफ्रायहाय मोसागोनबाबो मोसानो हागोन बेफोरबायदि होनदोंमोन आरोना जों थांनायावहाय ओमफ्राय नै गथ'फोरा जा मोजां सोलोंदों खोमा जा मोजां मिलायखादों आरो जा मोजां मोसाखादों गथ'फोरा
गोथाव दंमोन आरोना खांख्राइ एम्फौ लाथा अमा बेदर दाउ बेदर नाथुर गासिबो दंमोन गोरै नाफोरबो दंमोन आरो ओमफ्राय जोङो अमा दाउ ओमफ्राय एम्फौ लाथा जाबाय आरो जा गोथावखामोन आयो खानाया ओरैजोब्बायहाय गैला जोंहा न'आव सफैबाय ओमफ्राय नैबेखौनो बायनानै लाबोदों आरोना आङो 1500 लादों जा मोजांखा क्वालिटियाबो ओमफ्राय बिराद माने इउनिक क्लासि नुयो आरोना बेखौहाय ओमफ्राय नोंथांमोना माबोरै मोनखो आंनि भिडिअखौ नायनानै स' थेंक इउ स' माच गोजांनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आरो लोगोसे मैना मैनाया रिलिज जाबाय थाबैनो थांनानै जेदि प्रडाक्सनावहाय नायहैदो